Hello, my dear students and friends. आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे टाइम टेबल समनि बाहागो राननाय बेनि सायाव सावरायनो होननानै सानबाय। आसा खालामो नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम फारियै नायलांगोन। गुबैयै बियो मेट्रिक केन्डिडेट आरो पिअ फाइनाल लिरगिरि बिथां फरायसामोननि थाखाय बे भिडिअखौ स्पेसियेलि खालामनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासे फारियै नायलांदो। गिबियाव टाइम टेबलखौ बोरै बानायो बेखौ आङो मोनसे टेबल बोनानै बेनि सायाव गुवारै सावरायगोन। टेबलखौ गिबियावनो बानायग्रोनो लाबाय। नोंथांमोनाबो बेखौ फल' खालामनानै बानायनो हागोन। गोबां एडुकेशनल एवारनेस मिटिंफोराव गेदेर गोलाव बिबुंथिगिरिफ्रा बुंलांबाय थायो, समखौ मेनेज खालामनानै फरायनांगौ, 24 घन्टानि गेजेराव 10 घन्टा फरायनांगौ, 8 घन्टा फरायनांगौ होननांबाय थायो। दा बेनि सायावनो बिजिरना नायनानै आंबो मोनसे टाइम टेबल बानायनानै नोंथांमोननिसिम बावहरनो होननानै सानदों। दानिया टेबलखौ माबोरैहाय बोयो आरो समखौ बोरैहाय बाहागो रानगोन, बबे समाव मा खालामगोन, बेफोरनि सायाव गुवारै आं बेयाव थख' थख'है बिजिरनानै लिरनायनि गेजेरजों नोंथांमोननो भिडिअ क्लिप खालामनानै फोस्रावनो होननानै सानबाय। बे टाइम टेबोला गुबैयै जाय बिथांमोना मेट्रिक केन्डिडेट आरो पिअ फाइनाल केन्डिडेट बिथांमोननि थाखाय, जाय बिथांमोना दासिम फरायसालियाव थांबाय थानाय 8-9 थाखोआव फरायनाय बा गेजेर फरायसालियाव फरायनाय बिथांमोननि थाखाय बियो एडजास्ट जानाय नङा। नांगौब्ला बिथांमोननि थाखायबो आङो उनाव बेबायदि बानायनानै फोरमायनाय जागोन। हायोब्ला नोंथांमोना आंनो मेसेज हरनानै फोरमायहर। आदसा, गिबियाव खथाखौ बेबायदिहाय बानायना लानाय जाबाय। गासै खथाया मोन 11था जानांगोन। फारि फारि नायलांबाय थादो। गासै मोन 11था खथा, बेयो आबुं महर मोनबाय। टाइम टेबल राननायनि जे नक्सा बोनाय, बे नक्साया आबुं महर मोनबाय। बेबायदिहाय बेयाव समनि मोनसे फारिलाइ थागोन। समनि गाहायाव बबे समाव नोङो मा खामानि मावगोन बेनि राननानै दोनखानाय हाबाफारि थागोन। बेखौनो फल' खालामनानै फरायोब्ला नोंथांमोना फैबाय थानाय जे मेट्रिक आनजाद आरो पिअ फाइनाल, बेयाव मोजां फिथाइ मोनगोन होननानै आं फोथायो। जाय बिथांमोना बे टाइम टेबलखौ बाहायगोन, बियो गोदान बाहायजेननाय समाव एसे खस्थ' मोननो हागौ, नाथाय सानफ्रामबो फल' खालामबाय थायोब्ला जानो हागौ सर' जालांगोन। बेनिखायनो बेखौ बाहायोब्लाबो सानसे साननैनि गेजेरावनो बेखौ जेन गारा, बेनि सायाव फोथायनाय लाखिनानै सानफ्रामबो बेखौ फल' खालामगोन होननानै आङो आसा खालामबाय। नायलांदो। बेनि उनाव आङो टाइमखौ बाहागो राननाय बेखौ आं दिन्थिगोन। दाना टाइमखौ नैबेबायदिहाय बाहागो राननाय जाबाय। बेयाव नायदो, 5 रिंगानिफ्राय 5 रिंगा 30 मिनिट, बेबायदिनो 5 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 8 रिंगा, 8 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 9 रिंगा, 9 रिंगानिफ्राय 12 रिंगा, 12 रिंगानिफ्राय 2 रिंगा, 2 रिंगानिफ्राय 3 रिंगा, 3 रिंगानिफ्राय 5 रिंगा, 5 रिंगानिफ्राय 6 रिंगा, 6 रिंगानिफ्राय 9 रिंगा,
9 रिंगानिफ्राय 10 रिंगा 10 रिंगानिफ्राय 5 रिंगा बे मोनानि नैबेखिनिया दानिया बे टाइमखौ जे जों बाहागो रानबाय बे टाइमखौ बाहागो राननानै दाना बे 5 रिंगानिफ्राय 5 रिंगा 30 मिनिट बेखिनि समाव नोङो मा मावगोन बेनि सिङाव जे खथा दङ बेयाव जोङो खामानिखौबो लिरगोन नों मा मावगोन खामानिनि बाहागो राननायखौबो फोरमायनो सानबाय आङो नायलांदो फारियै नैबेयो मोनसे टाइमखौ बाहागो राननायजों लोगोसे खामानिखौबो बाहागो राननायनि मोनसे आबुं महर बेयाव नायनानै लादो फुंबिलिनि 5 रिंगानिफ्राय 5 रिंगा 30 मिनिट बेयाव लिरदों मा सिखारनाय हाथाय मानजिनाय देहानि मैला सिगारनाय माने फुंबिलिनि 5 रिंगायावनो नोंथाङा सिखारनांगोन सिखारनानै हाथाय मानजिनांगोन बेनि उनाव फ्रेश जानांगोन माने इउरिनेलाव थांनो लेट्रिनाव थांनो नों थांनो हागोन बेनि उनाव 5 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 8 रिंगा बेयाव खालि फरायनाय आरो लिरनायखौ लानाय जादों बेखिनि समाव नोंथांनि खामानिया खालि फरायनाय जागोन फरायनाय आरो लिरनाय बेयाव आङो कुनु साबजेक्टखौ मेनसन खालामनाय जायाखै नोंथाङा जायखिजाया साबजेक्टखौ मेनसन खालामनानै फरायनो हागोन आरो लिरनो हागोन फरायनाय आरो लिरनाय माने नोंथाङा जायखिजाया मोनसे चेप्टारनि सायाव फरायनानैल' थानो गोसोबा फरायनोबो हागोन आरो बेखौ नोङो बासिनांगोन बबे समाव फरायगोन बबे समाव लिरगोन लिरनाय माने एन्सार कुइसन नोङो हारसिं सोंनायनि फिननाय होनो नाजानाय बा मेथामेटिक्स प्रेक्टिस खालामनो नाजानाय बेबायदि खामानिया बेयाव थागोन बेबायदिनो बेयाव गासै 2 घन्टा 30 मिनिट सम थागोन बेखिनि समावनो खालि फरायनाय खामानिखौल' मावनांगोन बेनि उनाव फैदों 8 रिंगानिफ्राय 9 रिंगा बेयाव गासै 1 घन्टा सम मोनगोन नोङो बे 1 घन्टा समाव नोङो रेजेंगा जानाय माने ब्रेकफास्ट जानाय ब्रेकफास्ट जाखांनानै नोङो जि जोम सुनो हागोन जि जोम सुखांनानै नोङो दुगैनो हागोन जायखिजाया बे खामानिया 1 घन्टानि गेजेरावनो जोबनांगोन बेनि उनाव फैदों 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम फरायनाय आरो लिरनाय बेयाव गासै 3 घन्टा सम दङ बेयाव खालि नोङो फरायनाय आरो लिरनाय बेखिनि खामानिखौ नोङो मावनांगोन आगोलाव जेरै 5:30 रिंगानिफ्राय 8 रिंगासिम फरायदोंमोन थिग बेयावबो बेबायदिनो फरायनाया फैगोन बेयावबो आं साबजेक्टखौ मेनसन खालामाखै नों जायखिजाया साबजेक्टनि सायावनो फरायनो हागोन नों एमआइएल फरायो इंलिश फरायो साइन्स फरायो हिन्दी फरायो बा इंलिश ग्रामार नायो बर' रावखान्थि नायो नों बेबायदि नायनो हागोन साबजेक्टखौ नोङो राननानै नायबाय थानांगोन बेखौ निजि आइडिया खालामनानै लानांगोन मेथ्स खालामो नोङो खालामनो हागोन गासै 3 घन्टा सम बेयाव खालि नोंनिया फरायनायल' खामानि जानांगोन नोङो गोसो होना फरायनांगोन बेबायदिनो बेनि उनाव फैदों 12 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम बेयाव गासै 2 घन्टा सम दोननाय जादों न'खरनि खामानियाव बिमा बिफाखौ मदद होनाय आरो सानसुनि जामुं जानाय न'खरनि खामानियाव बिमा बिफाखौ मदद होनाय माने नोंथाङा जुदि न'आवनो बिमा बिफाजों जयै थानानै फरायनाय जुदि फरायसाब्ला अफकर्स बिमा बिफाखौ नों एसेब्लाबो सहाय होनांगोन नोंथाङा जुदि हिनजावसाब्ला बिमाजों नोङो संनाय खावनाय मैगं थाइगं सायनाय इसिङाव फिसा फिसौ खामानि नों मावफानांगोन बेबायदिनो सानसुनि जानाय जाखांनायनि उनाव थोरसि खुरै सुनाय बेबायदि खामानि थागोन बेखौ नों मावफानांगोन बे गासै 2 घन्टा समनि गेजेरावनो जानांगोन बेनि नोङो उफेरा बेलेग खामानि मावनो मोननाय नङा आरो
नोंथांनि खामानिया जेब्लायबो फरायनायल' बेखौबो एसे नोजोर होनांगोन। समा बारनो मोननाय नङा। 2 रिंगानिफ्राय 2 रिंगानि बारोब्लाथाय नोङो बिमानाव निमाहा बिनानै फैनांगोन जे आयै आंना फरायनायनि सम जाबाय, आं खामानिखौ मावथ'ला, नों मावदो, बिदि बुंनानै नोङो फैनो नाजानांगोन। बेनि उनाव 2 रिंगानिफ्राय 3 रिंगासिम बेयाव 1 घन्टा सम थागोन। बे 1 घन्टा समाव नोङो नोंनि रुमखौ साफा खालामनांगोन। रुम साफा खालामनाय, दुगैनाय आरो जिरायनाय बेखिनि हाबाखौ दोननाय जादों बेयाव। रुम साफा खालामनाय माने नोंनि रुमखौ नोङो सिबनो गोसोबा सिबनो हागोन, लिरनोबाथाय लिरनो हागोन, दै सुनोबाथाय सुनो हागोन, गोजौनि गारमाय दिन्दां बुस्रिनो हागोन, बायदिसिना नोंनि रुम, जायखिजाया नोंनि रुम साफा खालामनाय। रुम साफा खालामनाय लोगो लोगो नोंनि देहाया एसे मैला जायोब्ला नों दुगैनो गोसोबा दुगैनो हागोन, दुगैयाबालासिनो थानो गोसोबा थानो हागोन आरो जिरायनोबो हागोन। दाना फैदोङो बेलासिनि 3 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेयाव फिन फरायनाय आरो लिरनायखौ लाफिननाय जादों। मानोना सानाव जिरायनायखौ बारा गोबाव सम लानाय जायाखै। बेयाव नोङो आगोलाव जेरैहाय फरायदोंमोन बेबायदिनो फरायनाय आरो लिरनाय बे खामानिखौ लाफिननो हागोन। बेयावबो खुनु साबजेक्ट मेनसन खालामनाय जायाखै। जायखिजाया साबजेक्टनि सायाव फरायनो हागोन आरो लिरनो हागोन। दाना फैदों 5 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम बेयाव गासै 1 घन्टाल' सम होनाय जादों। बेयाव मा दङ नायदो। थाबायग्लांनाय, न'खरनि खामानियाव मदद होनाय। थाबायग्लांनाय माने जेरैहाय नोंथाङा जुदि हस्टेलाव थाना फरायनाय फरायसाब्ला नोङो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय 6 रिंगा बेखिनि समनि गेजेराव मोनानि जानाय, नेक्स्ट अखानायैनि जानाय, बे जानायनि जि मैगं थाइगं बेनि बाजार खालामनो खाथिनि सक गलाफोराव थाबायना थांनानै बाजार खालामहैनो हागोन। एबा न'आवनो थानानै फरायनाय फरायसाब्ला नोङो बिमा बिफाजों मोनानि जानायनि जे मैगं थाइगंनि जगार खालामनाय बेयाव नोङो खामानि मावफानो हागोन, मैगं सायना होफानो हागोन, मोनाबिलिनि साहा फुदुंनानै लोंनो हागोन। थिग बेबायदि जायखिजाया मोनसे फिसा खामानि मावनो हागोन आरो बे 1 घन्टा समनि गेजेराव। बा नोङो लामानि लांगोनासिम थाबायग्लांनो हागोन, नाथाय बांद्राय गोजानाव थांनो मोननाय नङा। मानोना नोंथांनि खामानिया बेरायनायनि थाखायल' नङा, बेनि थाखायनो बेयाव 1 घन्टा समल' होनाय जादों। दाना बेनि उनाव फैगोन 6 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम मोनाबिलिनि 6 रिंगा बेयो। मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम बेखिनि समाव नोंथाङा फरायनाय आरो लिरनाय बेखिनि हाबाखौ मावफुंनांगोन। बेयाव आगोलाव जेरैहाय साबजेक्टखौ मेनसन खालामाखै बेयावबो थिग बेबायदिनो खालामनाय जायाखै। ओंखायनो आं बुंदों साबजेक्टखौ नोङो राननानै फरायनांगोन आरो लिरनांगोन। बेनि उनाव फैदों 9 रिंगानिफ्राय 6 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम बेयाव नोङो जायखिजाया साबजेक्टनि सायावनो फरायनो हागोन बा लिरनो हागोन, मेथ्स खालामनो हागोन, कमन खालामनो हागोन। बेनि उनाव फैगोन 9 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम मोनाबिलिनि 9 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम बेयाव मोनानि जामुं जानाय। मोनानि जामुं जानाय बेखिनि समाव मोनानि जामुं जानाय, हरनि जानायखौ जानानै आङो बेयाव फरायनायनि जेबो खामानि दोनहैफिनाखै। मानो होनना बुङोब्ला बांसिन सुबुङानो जाखांनायनि उनाव जिरायनानै थानो लुबैयो। जों फरायसाब्लाबो जिरायनो लुबैयो। बेनिखायनो 10 रिंगानिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगासिम बेयाव हरनि जिरायनाय एबा उन्दुनाय बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो देहाखौबो एसे जोथोन लानांगोन। मानो होनोब्ला
सावस्रि गोनोखोआरिफोरा बुंना गालांनाय बायदिब्ला सासे सुबुङा 24 घन्टानि गेजेराव 6 घन्टा सम जिरायनांगौ। जिहेथुके जोङो सानावबो जिरायनायनि सम दोनहैयाखै, बेनिखायनो मोनायाव 10 रिंगानिफ्रायनो जिरायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। 12 रिंगासिम बेयाव गासै 7 घन्टा सम थागोन जिरायनायनि थाखाय। आरो आंनि बे टाइम टेबोलखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम गासैखौबो फल' खालामाब्लाबो नोंथाङाबो नोंथांनि बायदि आइडियाजोंबो बानायनो हागोन। नोंथाङा जानायनि उनावबो, हरनि जानायनि उनावबो जुदि फरायनो गोसो दङब्ला बेयाव मोनसे खथा बारायनानै फरायनाय सम जेनेबा 10 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम 12 रिंगासिम बेबायदि होनानै नोंथाङा मोनसे टेबोल एक्सट्रा बानायनानै लानो हागोन फरायनायनि। बेनो दाना नोंथाङा बे 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम बे उन्दुनाय होनना बुंदों। उन्दुनायनि 5 रिंगायाव नेक्स्ट नैबे अखानायैनि सम जाफिनलायबायना। 5 रिंगायाव सिखारनानै 5 रिंगानिफ्राय 30 मिनिटसिम बेबायदिनो एडजास्ट जालांबाय थायो। दाना नोंथाङा बे आंनि भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि रेगें रेगा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, लाइक खालाम, जाहाथे आं उनावबो बेबायदिनो नोंथांमोननिसिम भिडिअ दैथायहरनो हायो। आरो बे टाइम टेबोलनि सायाव नोंथाङा माबा मोनसे मिथिनो गोनां सोंलु सोंनो गोनां दङब्ला सोंलु खालामनो हागोन। इनबक्सआव कमेन्ट हरनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना जाय बे टाइम टेबोलखौ फल' खालामनानै फरायगोन, नोंथांमोना फैबाय थानाय जे मेट्रिक आनजाद आरो पिअ फाइनाल आनजाद बेयाव रिजाल्टखौ मोजाङैनो मोजां पास खालामनो हागोन। मोजां नम्बर लानानै, मोजां पार्सेन्ट लानानै पास खालामनो हागोन होननानै आं आसा खालामबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। गोजोन्थों, खुलुमबाय।